রামপদ হুঁশিয়ার মঙ্গলবাবু মঙ্গলবাবু খবর কি? মঙ্গলবাবু খবর কি? কবিতা জমিদার খবর কি? কবিতা জমিদার খবর কি? চিন্তি প্রশ্ন থকনানি বাকি বিজিफ्राव नगर हामानि न मा मोथांनो इहा सबा सलिनो इहा सबा सलिनो पुराय रे के खामानि न बाजार खे मारो इहा सबा सलिनो इहा सबा सलिखा हमसां रेली खायलेखे सिनि सुनाय हाथिनि सिनि एस्राय हाथि जरा सिनि नाहारमुं जों ग्रेटर पिपलेन जेसेकेबानो जों सुनामनि नांगौ अ हा दफानि बुसारक जों जेसेकेबानो फियनो नांगौ सिनि बुबाग्रा जों लगिरि तमा जराव सिनि बुबाग्रानि बिरुद्धे जारा ओमपिओ मिया स्लोगान दिखा बिजेपिनि जनजाति मोर्चानि बररक जे बररक सिनि बुबाग्रानि बिरुद्धे अमाहाय हामिया हामिया बुबाग्रा थैका हिनि रग जे स्लोगान दिबानि आबुनि एगेन्स्ट जों दिनै अजागा हमसां रेली जों खायलेखे जों बेलेखेन खाव दुख नांगौ जे सिनि बुबाग्रा न अमाहायखे स्लोगान लायमानि दै ओमपिओ सिनि तिप्रामथानि वारियार्स जे याक्ति सामानि चिन तिप्रामथा सिनि बुबाग्रा केबनो याक्ति सारि अथवा केबनो याक्ति सानानि आबो सिनि कुनु उद्देश्य जाहे केबा नाहार मुंकरै जों सब समयनो जों शान्तिपूर्ण है गोजां गोजांखा जों जत रेली खायो तिनि बनो रुगुमानो जों कुनु खय हुला करै मियाबो आमते हेकेन खालायले जों जोंनि सिमना ब्लक जोंनि बिसि इलेक्शन दाक्ति खालायनि बागै सिमना डिभिजन मिया नि हर थानायाव नक सकजागो माकाबो नक सकजागो आंबो खोनाका मिया गाय नक सकजागो हिमाचि आन आरो रिपोर्ट फायका अल आं थानारक बाय जुगा जुखामेनि परे साइमानका आबो काइसा बल नक दंमानि आ बल नक मुम रक सकजाग दंमानि फ्रम गाय बर नक मालिक संबो दाबो जरते एलिगेशन खालायको जे तिप्रामथानो खालायो हनि आमते हेया जों जतनो गोजां गोजां खाय तंनानै मुचुंगो गोजां बिसिं पिनो सिनि दफानो जों फियगनो मुचुंगो गाय अ हर खामारनो जुदि अ जागासिनि न राजनीति थेपालायके हंकाय अब बेलेखेनो चायांगनाय जों केबनि नक सकसाननि केबनो बोनानि केबनो हामिया खालायनानि आबो चिनि नाहारमुंखुरि चिनि बुबाग्राबो जों दागिया हानि बागै जों बुबाग्रानि दागि बुंबायनो जों गाहाम सामुंनि बिसिंति चिनि दफानो फियगनि बागै जों सामुं खालायलाय दङ फिया बुबाग्रानि बिरुद्धे जुदि केबो हामिया एलिगेशन र कक्ति सावि फायखांगाय जों दङै माया जतन खावो दुखनाम बागन चिनि नर नायनो नर चिनि बुरि बदलक दल खाय चिनि सिखलार जत फायबायबा सारा त्रिपुरा अमाहायकेनो जों चिनि बुबाग्रानो लगिरिवै चिनि बुबाग्रानि बिसिंति अ हा दफानि चिनि तिप्रा सारकनो अ हानि बुसारकनो जों फियगनि बागै साइतो हिनि तो जे नक खामा जागो मिनिस्टार हायै बसाय कलांगा त्रिपुरा मथारनो खायकेनाबो मिया साबजुनाल देबदे सिनिमन्ते तामु क फिरम दंनै सर बो मिनिस्टार जे मिनिस्टार आकगनो सावि दंखा बो जुदि मिया हर आरो मजुद दङ अथवा बो आरो न दङ गाबो बिनि बेबार खमु आं थाना बाय कक सामानि परे ते लोकेल आरोनि बररो बाय कक सामानि परे जों साइमांगा काहामखाय आबो ते नरक ससियल मीडिया एकबा जरा जर्नलिस्ट दन काहामखाय साइमानो जे नक आबो कि दङ डुएलिंग हाउस दंजानाय नक देना दंजायनो आबो कायसा बल नक खिनि जों खोनाव kai abo kubi kubi no tongjaknai nok sugia haini bagai sini uporo राजनीति थांना बागै आगि जे 25 बছর 75 बছর लाई थांका चिनि तिप्रासानो आमते हेकेमां राजनीति थांथंगै केस रिरिवै जोंनो चिनि बिरुद्धे फल्स एलिगेशन रिरिवै जोंनो रमनानि अमहायके हयरानि खालायनानि आसल नाहार मुहुखाय किन्तु चिनि बुबाग्रानि बिरुद्धे जों जेसेबां नांदि जोंनो जेसेबां हयरानि खायदि जों कोनो दिनो चिनि ग्रेटार त्रिपुरानि सान्तिनि जों उखुलग पिसगै दंला 1000 केस पान खायदि जों चिनि वारियर्स लगि दंग ते जों जे थैयासा दंनाय फायदि जों जत तिप्रासारनो से कयजानि मुसुबो अमहायके जों फल्स केस रिवै जोंनो रमुइ एरेस्ट खाय कोर्टत लाङै जेलत लाङै चिनि ग्रेटार त्रिपुरानि जे खरां आ खरांनो जों कोनो दिनो धाबिरि मांगला खायके आबनो बन्द खालाय मांगला